खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ पुलिसा बर्निहाटनि आमथला बस्तियाव सेबनानै सासे 30 बोसोर बैसोनि निहार बेगम मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आइजोआ ड्राग्स फालांगि खालामनायजों लोगोसे खावनाय मुवा बेसादफोरखौ लाखिग्रामोन। आइजोनिफ्राय सेबनानै खमैबो 77 ग्राम हेर'इन थानाय मोनबा 67 थेमा, 214 खालि थेमा, गंगु खावनाय मबाइल, गंसे खावनाय टेब्लेट, गंसे लेपटप आरो नोगोद 1,36,080 रांखौबो मोननो हादों। लखिमपुरनि बङालमारायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला आसाम-अरुनाचल सिमानि सासे लोगोजों लावखार ओंखाम जानो थांनानै सासे सुबुङा जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ नीलोत्पल मिलि होननानै सिनायथिनो हादों। नीलोत्पल मिलिनि बेबादि हरखाब थैनाय जाथायखौ लानानै बङालमारानि राजालामायाव रायजो-राजाफ्रा दुंहाव थासारि सोमजिहोदों। जिउ गोमानाय सुबुंखौ हरनि समावनो स्कुटियाव दैखांनानै पुलिस थानायाव गथायनानै गालाङो लोगोआव थांफानाय लोगोआ। नखरनि सुबुंफ्रा माब्रै मा जाहोननि थाखाय बेबादि थैहैखो बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। नखरनि सुबुंफ्रा रावबो मिथियाजासे बेबादि हरनि समावनो गोथैखौ पस्टमर्टेम खालामनायनि अजद होदों जायगानि सुबुंफ्रा, जायखौ लानानै बे दुंहाव थासारिया सोमजिदों। कक्राझारनि सुभाष बलिलनि 3 नं वार्डआव सिखाव खावनाय जाथाय। नखरनि सोद्रोमाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला उन्दुफुबाय थानाय समावनो खाबु लानानै सिखावा हरनि 12 रिंगासो समाव नखरनि गासैबो गद्रेज आलमारि गासैयावबो सिग्रोमजोबनानै 20,000सो रां आरो 7 लाखनिबो बांसिन सनानि गहेनाफोरखौ खावनानै लांदों होननानै मिथिहोदों। बे जाथायखौ लानानै बिगोमाया सिखावनि हान्जाखौ हमनो थाखाय थानायाव एफआइआर होदों आरो पुलिसनि हान्जाखौ संदाननो थाखायबो खावलायदों। खौरां मोननाय बादिब्ला खावजानाय बिगोमाया मबाइल शपनि फालांगि खालामोमोन आरो बे फालांगि खालामनायनि रांफोरखौ गासैखौबो लानानै खारदों। जयदीप साहा मुंनि सासे फालांगिरिनि नखराव जादों बे लुथिनाय जाथाया। रायमना नेशनेल पार्कनि हाग्रा बिबानगिरिफ्रा पार्कनि बेंखन ओनसोलाव सानफ्रोमबो पेट्रलिं होनाय समाव खारखोमानानै थानाय हाग्रानि जिब-जुनारनि दायनिगिरिखौ हमनो हादों। कसुगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बरिमाखा गामिनि थागिबि रामल गयारिखौ सानजौफुनि 1 रिंगासो समाव 6 आरो 7 नं कम्पार्टमेन्टनि गेजेराव जेब्ला बिथाङा आरो गुबुन सुबुंफोरा ना हमनो थाखाय माहारियारि हाग्रामानि गुबै ओनसोलाव हाबदोंमोन अब्ला ज'नगाव बिरहान्जाया बिखौ हमनो हादों। हाग्रा बिफाना सोंनाय फिननाय खालामनाय समाव हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा मिथिनो मोननाय बादिब्ला रामल गयारिया हाग्रानि जिब-जुनार दाय केसनि सासे खारखोमानानै थानाय दायनिगिरि। बिथाङा थांनाय 15 जुलाइ 2024 आव दागो गोनां मैनि मैहुर खालामनायाव रेजिस्टार खालामजानाय सासे सुबुंमोन। बेनि अनगायैबो बिथांजों लोगोसे थाफानाय सुबुंफ्रा बिखौ हमनायनि सिगांनो हाग्रायाव खारखोमालांनो हादों, नाथाय आरोबाव आयेनारि राहा लानाय आरो खारखोमानाय दायनिगिरिखौ नागिरनो नाजागासिनो दङ हाग्रा बिफाना। चिरां पानबारिनि बुरिसिता दैमानि दैया हरखाब लोमसाव फैनायनि जाहोनाव बिजयपुर गामिनि गोबां बर' नखरफ्रा दायो दैनि सिङाव लोमसाव जानानै दङ। खमैबो 20नि बांसिन नखरफ्रा बे दैबानाजों लोमसाव जानायनि अजदखौ होदों जायगानि सुबुंफ्रा। दैमानि दैया फुंबिलिनि समावसो हरखाब लोमसाव फैनायनि जाहोनाव नखरनि दाउ अमानिफ्राय लानानै जानाय लोंनाय जेबो मुवा बेसादफोरखौ न'निफ्राय रोगानो हायाखै, जायनि जाहोनाव जानाय लोंनायनि थाखाय जोबोर जेंनायाव गोग्लैदों लोमसाव जानाय नखरनि सुबुंफोरा, जायनि जाहोनाव गोबां नखरफ्रा हालाय-हाफाय जानांनानै बिटिसि सोरखारनिफ्राय हेफाजाब मोननो थाखाय खावलायहरदों। आसामजों लोगोसे बिटिसि ओनसोलावबो ड्राग्सनि फालांगि खालामनाय आरो बाहायनाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै बनसुआ ड्राग्स बाहायनायखौ होबथानाय थांखिजों सांग्रांथि होनायजों लोगोसे हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। भेरगाव जिल्ला बनसुआ बे हाबाफारि बानजायनायनि गेजेरजों नखरनि बिमा-बिफाफ्रा जाहाथे गावनि फिसाफोरखौ बबेयाव थांदों मा खालामहैदों बेफोरनि फारसे उदिस लानो थाखायबो खावलायहरदों। गामि ओनसोलफ्रावबो आथिखालाव लाइमोनफ्रा ड्राग्स लानाया सन्देरनो हमबाय, बेखायनो जाहाथे बेनिफ्राय आरोबाव बे गाज्रि निसा मुवा बाहायनायनिफ्राय जानगाराव थायो बेनि थाखाय लाइमोनफोरखौ खावलायहरदों बनसुनिफ्राय। তো কৈ আছে কিন্তু তেনেকা প্ৰেক্টিকেল প্ৰুফ হৈছে না নাই মই এতিয়াও মানে চোৱা নাই, তাৰ কাৰণে কোৱাটো ক'ব, কিন্তু এইটো প্ৰেক্টিকেলি প্ৰুফ কৰি দেখাব লাগিব। তো এই বিষয়ত মই এতিয়া সঠিকভাৱে মই ক'ব নোৱাৰিম। মূল্য বৃদ্ধিটো মাজে মাজে হৈ থাকে, এইটো কি ধৰণে হৈছে নিশ্চয় বিভাগ এটা আছে তেওঁলোকে চাব কিয়ৰ কাৰণে হৈছে। মই ট্ৰেন্সপৰ্টৰ মন্ত্ৰী হিচাপে মূল্য কিয় বৃদ্ধি হৈছে মই কোৱাটো ইমান উচিত নহ'ব। তেখেতো কৈয়ে থাকে, বহুতো কথা কয়, কিন্তু তেখেত কোৱা যে সকলোখিনি সঁচা এইটোতো নহয়। তেখেতে প্ৰত্যেকবাৰ তেনেকুৱা বিভিন্ন ধৰণৰ অভিযোগ লৈ আহি থাকে, কিন্তু তেখেতৰতো এটা কিবা আছেই, মানে নিজক পাব্লিচিটি কৰিবৰ কাৰণে বিভিন্ন সময়ত বিভিন্ন নিউজ দি থাকে। কিন্তু মই জানাত বিটিচিত তেনেকুৱা কোনো চিণ্ডিকেট চলা নাই।